हाय लोगोफोर आंनि बे सोरां लामा यूट्यूब चेनेलजों नोंथांमोनजों दसे सम एन्टारटेनमेन्ट लाना फैबाय। दा नोंथांमोनजों बेखौनो गिबियाव आं बुंग्रोनो सानो नोंथांमोना आंखौ मोजां मोनगोन ना मोना? आंखौ मोजां मोनोबा नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो मोजां मोनोब्ला शेयार खालाम। नोंथांमोननि अननाय जुदि नोंथांमोना आंखौ अनबाय थायोब्ला आं नोंथांमोनजों बेबायदिनो यूट्यूबाव नुजाबाय थागोन आरो जुदि नोंथांमोना आंखौ अनाब्ला बे यूट्यूब चेनेलनिफ्राय आङो गोमोरलांगोन माने रावबो नुनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोननि सापर्टआवसो आंबो नुजानो हायो आरो नोंथांमोन सापर्ट गैयाब्ला आंखौ रावबो नायाब्ला आं बहा। बेनिखायनो जों गावबागाव राव थानानै जोङो मा खालामनांगौ गावजों गाव रायज्लायनायानो जोंनि बर' राव। बेखायनो जों जोंनि हारिनि रावखौ जों जौगाहोगोन, जोंनि हारिजों जों भिडिअ बानायगोन, जोंनि हारिजोंनो जों खोथा बुंगोन, नङा होमबा? थिग बिदिनो आं नोंथांमोननो मोनसे दिनैनि एन्टारटेनमेन्ट भिडिअआ जादों नोंथांमोननो मोनसे गामोननि थाखाय भिडिअ। बेनो आरो नोंथांमोननो बेखौनो आं नोंथांमोना मोनसे कुइसन लाना फैदों फिसा नोंथांमोना जुदि बेखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना कमेन्टआव आरो बेखौबो होदो लोगोसे आंखौ मोजां मोननायजों। आरो दा आं नोंथांमोननाव मोनसे कुइसन सोंगोन बेखौ नोंथांमोनानो बिनि थाखायबो कमेन्ट खालामदो। दा आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बे प्रिथिबियाव मोनबेसे काउन्ट्रि एबा हादर दं? सोरबा नोंथांमोना मिथियोबा कमेन्टआव, जुदि नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरो गाबोननि सानडे नोंथांमोननि थाखाय भिडिअ फैगोन। बेखौनो नोंथांमोननो आं फोरमायबाय, नोंथांमोना कमेन्ट खालामगोन आं बेखौनो हास्थायो आरो नोंथांमोनखौबो आं इन्टारेस्ट खालामनो लुगैयो। नोंथांमोननो बे कुइसनखौ हागोन हाया हायाब्लाबो कमेन्ट खालामबानो जाबाय। जोंनि बे प्रिथिबियाव मोनबेसे काउन्ट्रि दं एबा बेसेबां हादर दं नोंथांमोना कमेन्टआव आंनो मिथिहोदो आरो मिथिनो हायो आरो नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा आं नोंथांमोननो खिन्थागोन। आरो लोगोसे बेनो नोंथांमोना आंनि चेनेलाव जायफोर गोदान फैदों नोंथांमोना आंखौ मोजां मोनोबा माब्लाबाबो बे गोज्जाखौ सेरनो दाबाव आरो बेलाइकन दाबायबा 3 बेलाइकन मोनगोन, नाथाय गोजौथारनि अल बेलाइकनखौ दाबायना हो आंनि गोदान भिडिअखौ मोननो थाखाय नोंथांमोन। दा नोंथांमोनजों बेखिनियानो, नोंथांमोना आंनो रिप्लाय होगोन आरो कमेन्ट खालामगोन। बेखौनो नोंथांमोननो दसे सम नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोबाय। बाय बाय।